सिगांनि जि खौसेथि बे खौसेथिया बर'लेण्डनि थाखायसो खौसे बेखौ माने मा होननांगौ जाखो आं बुंथ'वा बेफोरखौ बुंनांगौबो गैया थारमाने आं बेनि सायाव बेखौ बुङोब्ला आंहा बांसिन गाहायाव थांगोन बयनिसिमबो गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय दिनैहाय 13 नम्बर चिरां बेवहाय मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम जादों बेहाय गोबां जों बुंनो थाङो आंनि लिस्टआव 2250 आरो माखासेखौ जों मिथियाखै थारमाने जयनिंआ एसे हल समिस्टियैनो होनजासै दायो थारमाने जों मिथिनो मोनबाय आरो दिनैहाय जोङो बे फार्स्ट एटेम्प्ट माने जों जास्ट टेस्ट खालामदोंमोन थारमाने दिनैहाय जोङो गोबां दिनै पिपलखौ मोजां मोनग्रा दिनै जइन जाफैबाय आं बिथांमोनखौ गोसो गोथारै वेलकाम खालामो आरो बरायो बेयो जोंनि मोनसे पजिटिभ साइन आरो जोङो नेक्स्ट स्टेपाव जोंहा मोनसे दंबायो जोंहा हिडन माखासे पलिसि दङ दा बेफोरजों लोगोसे बबेबा 100 जन बबेबा 200 जन बेबायदिया कन्टिनिउवास बेयो सोलिलांबाय थासिगोन बेनिखायनो दिनैहाय चिफ सारखौ फैनानै दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां जोंनि गेजेराव मेसेज होलांबाय जेनाखि जोंनि ओनसोलाव गोजाम इस्यु बे इस्युसफोरखौ दिनैहाय बिथाङा अननानै बा खोनासंनानै दिनैहाय मावफुंनायनि खोथा होलांबाय रायजो राजा जोबोद मोजां मोनदों दिनै बे जयनिंनि गेजेरजों जों मोनसे ब्लेसिंखौ जोङो मोनफादों होननानै बुंनो हायो समष्टिनि गेजेरजों गोरोन्थिया मुलुगा माने बयबो मोजांखौ हास्थायो बा आरो सबसे निउ गोदान माबाखौ हास्थायो जों मिथियो जेरैहाय फुरानायाखौथ' बयबो गस्लाबाबो गाननो बायो दा बे हिसाबै गोदान हिसाबै आरो जेरावहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि जोङो सोलिदों आरो सान्थि भाबै गासै जाथियानो दिनैहाय थांनानै दं बा बिजनेस मावनायनिफ्राय लानानै स्कुलनिफ्राय लानानै फारफ्रोमबो बिथिङाव दिनैहाय मोजां सबसे देरसिन आशीर्बादा जाहैबाय जोंहा सान्थि आरो सान्थिनि गेजेरजों दिनै जों बयबो गावबागाव दिनैहाय मावनो मोनदों बा जोङो सेंसन मोनाखैबाबो दा सोरबायाथ' बिजनेस मावनानै मोनजादों बे परिबेसखौ जोङो दिनैहाय मोनदांथिदों आरो बेखौ लानानै दिनै गोबां मानसिया अनुभब खालामदों जे निस्सय बेबायदिनो जोङो सान्थियै थाबाय थानो जोङो मोजां मोनो आरो बेखौनो लुबैदों होननानै दिनै गोबां मानसिया ओंखारबोदों जिसुआ समफ्रामारिखौथ' आं मिथिगौ उन्दैनिफ्रायनो मिथिगौ बिनि सायाव आं बुंनांगौआ माने ब्लासिं सिंनि बाथ्रा जागोन आं बेखौ बुङा बे मा मावो मावा ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों बे गावनि खोथा खिन्थु सैथोथाया मा मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया गावहा मा खालामो खालामबाय थादों आं बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया नुदों माब्लाबा माब्लाबा बिदिनो सोरबा गोरिबफोरनो एसे एनै हैलाबायदों माजों होदों होआखै जों बेखौबो बुंनो थाङा बे गावनि बेक्तिगत खोथा बेखौ माने मा होननांगौ जाखो आं बुंथ'वा बेफोरखौ बुंनांगौबो गैया थारमाने आं बेनि सायाव बेखौ बुङोब्ला आंहा बांसिन गाहायाव थांगोन थ' बेखौ कमेन्ट आं होला सोङाबाबो मोजां आरो ना बे जोबोद गोग्गाथाव मोनसे सम माने जोंथ' दा बेखौ साननोनो हाया स' आं गिबियावनो बिगोमा आदाखौ चन्द्रकान्त आदाखौहाय आङो गोजोननाय बावो गाहाम हामलायनाय बावो 50 बोसोर कमप्लिसन फुरा खालामनायनि थाखाय जों गोग्गानाय मोनो जे बर'नि थियाटार मोनसे एसेबां माने आपस एन्ड डाउन्स बर' हारिनि सम थांनाय समफ्रा स' बेबादि समाव बिथाङा बेबादि थियाटार मोनसेखौहाय 50 बोसोर फोथांनानै लाखिनाया बे गोरलै खोथा नङा आरो जों आसा खालामो बे 50जों लोगोसे आरो 50 बोसोर ज' नांबावगोन आदानि जिथु स्पिरिट बे स्पिरिटआ जेब्लाबो मोजाङै थाथों आरो बयनिफ्रायबो अननायखौ मोनबाय थाथों अनसायनायखौ मोनबाय थाथों आफा इसोरा बिथांखौ जेब्लाबो बोर होथों आं बेखौनो दिनैनि बे गोथार सानाव लुबैयो बिथाङाथ' बिथांनिफ्राय खावलायदों दा बेहाथ' आंहा बुंनांगौ जेबो गैया बिथाङा खावलायदों बिथांमोनहा फैनांगौ आरो बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया बिथांमोनखौ मान होनानै खावलायदों बिथांमोनाबो एटलिस्ट बे प्राउड मोमेन्टआवहाय नुजाफैनानै बिथांखौहाय एटलिस्ट माने गाहाम अनसायनाय बावफैयोब्ला मोजां जेरैहाय थांनाय 50 बोसोरखौ अनसायबाय बेबादिनो उननि समफ्रावबो रायजो राजाफ्रा बयबो अनसायनांगौ होननानै आं खावलायो थांनाय बोसोरनिख्रुइबो बांसिन गाजा गोमजाहै जाहाथे अनसायो बजबनानै लाफिनो आं बेनि थाखाय रायजो राजानिसिम खावलायो ना बेथ'
आं बिनिखायनो बुंदों माने सोमोनांथाव बाथ्रा बिथाङा जि इन्ट्रेस्ट आदाहा बे इन्ट्रेस्टखौ लानानै मालाबा बिथाङा फेमिलिनि गोबां खामानिफोरखौ सेक्रिफाइस खालामदों गावनि न'नि हा हु फोथांना लाखिनो थाखाय हा हु फाननानैब्लाबो बिथाङा आवगायदों स' बिथाङा बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय गाव पार्सनेलि आरो बिथांनि न'खरनि बयबो जाबायदि सेक्रिफाइस खालामदों बेखौ गासैबो खालामनो हाया बेवहाय जों बयबो सिक्रिटि होनांगौ बिथांखौ रिकगनिसन होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे गोबां साख्रि मोन्दोंमोन बे साख्रिफ्रावबो बिथाङा थाङाखसै थाङैनि मोनसेल' जाहोन जाबाय जे सोरां मन्जु थियाटारखौ फोथांनानै लाखिनो नांगौ बेवहाय बेबादि सुबुङा दिनै जोंनि गेजेराव दङ बिथाङा 50 बोसोर फुरा जानायखौ जोंखौबो रंजानो थाखाय बाहागो लानो थाखाय बेयाव लिंहरदों बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावो गोरबोनिफ्राय आरो उनाव बांसिनै आदाया आरो गोख्रोङै सोरां मन्जु थियाटारखौ आरो बांसिनै जौगाहोनो हागोन होननानै आसा फारिबाय सानजायो बेफोरखौहाय गोबां जोंहा माबाफोर दङ संगठनफोर दङ अनुस्थानफोर दङ बेबादिहाय साननानै आवगायजायो उनावहाय बेफोरखौ मोनसे रिकगनिसन जायो आरो बेबादि लामायाव हान्थिनाया गोरलै नङा बेवहाय रिकगनिसनखौ होनाया दरखार होननानै सानो